Bubakara long live, Bubakara ayuk longto. Samka. जों खाय आगे तो 2000 माने जाबे 17 नि जों माने बीजेपी जों फाइट खाय दङ हिंगे दाबो हिंगे 2017 नि जों हामानि जों 2018 गो जों जे विधानसभा अंखा जों जतनो जों बाक्साखै बीजेपी नि बरखा दाबो जों 5 বছর ধরে जों तंखा बीजेपी ओ हिंगे दागजे जों तंमानि जों कुनु किछु अंगिया जोंनो कुनु कुछु लामसौया जों जिनि न तय बिमाने जों तय मैया जों कारेन्ट तो माखाथि আছে कारेन्ट मानफुं जों तयनि असुबिदा जों कुनु जिनि पारानि चेररक लामा कलमा गामंगिया जिनि चेररक कुनु माने चाकरी नौकरी बा कुनु सुजुग सुविधा माइया ओंखाय रेगा जों अब बारिया जों अबनि बागै जों बेखुब नांजाखा जों कायसे आं बीजेपी नि कर्मी दंमानि आं आगे बुथ प्रेसिडेंट खायनो बुथ सेक्रेटारि दंमानि न आं प्राय माने विधानसभा पार खायक्या ओंखाय लोकसभा पार खायक्या ओंखाय एडीसी पार खायक्या आं ताबखाय आं कुनु पद लालिया ताबक बक आनो पद चंगरो फुं आं लाया हिंका आनो बक एसटी मोसनि प्रेसिडेंट चंगजाक आं अबनो आं लाया हिनि गसियनो आं ताबक त्रिपुरा मोथानि बानारमय आं त्रिपुरा मोथा फाइनानि बागय आं बनो लाम संनानि बागय जिनि बुबागारानो जों हामजागय जों बनो खाखायनो जों बनो हामजागय आं बनो ताक अजागागो त्रिपुरा मोथानि बानारमय आं फाइक्या बुस्कानि साल रगलेनि तामना हारमंतो आदे बासकांनि तो जों त्रिपुरा मोथानो न तगय माने चिनि न जों त्रिपुरा मोथानो खायैनो कापलाय खेयनो जिनि 48 करमसरा आं 17 नम्बर बुथ देयो जोंनि न जिनि इ सेन्टार देयो जों कापलाय खे जिनि पल दांसुनो जों बिराट बुथ बाय जों कापलाय खेना बगा जों अनेक सक्सेस के जों माने वान सगै दङो जिनि पारानि जतनो जों माने जों जतनो सागै अबनो जत चिनियर तो आरो बीजेपी हिनै आरो कुनु आरो करoi जों जतनो इन मोथा हिनै जों जतनो सागैनो जों माने खायनाय इन आरो बीजेपी हिनै आरो कुनु माने बुथ अंगिया ब कुनु आरो बीजेपी नि कुनु मीटिंग बन्द खाय मैया इ हान्तरचा पारा देयो निन सिनिमुखे आं तो जतेन्द्रलाल त्रिपुरा जतेन्द्रलाल तिनी जे अरो जे जॉइनिंग प्रोग्राम हिनैसे खना माने इनके अब अरो बो आमचायो बो बिसि खबजाक पयलानो गुड इवनिंग सानजाका हाम नंनि कक्तुम सुनारक न्यूज मीडिया फ्रेंड्स जों दिनैनो 48 करमसरा विधानसभा नि बिसिङो बत्तला बिसियो फाय हामतक सपारा इनो तनै जतेन्द्र त्रिपुरानि दुई दुमा बाय बिनि नेतृत्व बाय सीपीएम आरो कांग्रेस तो बीजेपी बंगनो याकारे तनै त्रिपुरा मोथा पार्टीओ 17 परिवार 56 भोटार्स बक्तनै जिनि त्रिपुरा मोथा पार्टी बुबाग्रानि दुई दुमा बाय बक्तनै बुबाग्रानि आदर्शन जाजागै आगामिनि थिनांनि जे वानसगै तनै त्रिपुरा मोथा बक फाय सामिलंका जों आं 48 करमसरा ब्लक कमिटी प्रेसिडेंट नङै आं बंनतनै लामसगो बक्तनै आगामी जे थिनांगो जों जे चबा जिनि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड आरो जे जिनि जे पार्मानेंट सल्यूशन कन्स्टिट्यूशनल जे सांविधानिक अधिकार न लड़ाई खाने चबा खाने बक्तनै त्रिपुरा मोथागा फाय जों बाय योगदान रफायका ननि जे 48 करमसरा कन्स्टिट्युएन्सी वो नरक जे कपला एंग नाहिने आबले ननि बसु जरते आशाबादी त ताकलाय जों जिनि 48 करमसरा जे विधानसभा 2023 जिनि अरो जे कैंडिडेट जे जिनि अरो जे चंगमारी जो कैंडिडेट पल दांसुनि जे नेतृत्व ताकलाय जों 48 करमसरा अराउंड 43,907 वोटार्स जों ताकलाय निश्चित जे जेखापुं रेकर्ड संख्यक लागाय जों इनो जिनि जे पल दांसुनो बुबाग्रानि जे तुइदुलमा बाय बुबाग्रामनि दागि मुंबाय जों इनो बनो काबां बुबाय कापलायखा होनानै जों जत पुइतो चाइतों